खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 नभेम्बर 2024 शनिबार खालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन, जेरावबो गोसो गुदुं जागोन, बयजोंबो बाख्नायजानोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ, मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो गोब्राब जागोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोआव दिनै जोबोर गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। बाथ्रा बुंनायफोरखौ सानै हयै बुंनाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। समाजाव लोगो लेवानि आंखालबो जानो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ इनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोद मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो हानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ मावनो हानाय खामानिखौ मोजाङैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजोंबो दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन
नखराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।